Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ तेलेंगानायाव बिमाया 15 बोसोर बैसोनि फिसाज्ला गान्जा एडिक्टेड जानायखौ साजा होनो थाखाय एसे गुबुन रोखोमनि लामा लायो। बिमाया फिसाज्लाखौ दंफाङाव खानानै मेगनाव बानलु सारनानै गाज्रि हुदा जेरै गान्जा जानायखौ गारसिगोन होनना समायलायैगौसिम दंफाङाव खानानै दोनो। बे जाथाया तेलेंगानानि सूर्यापेट जिल्लानि कोदात सहराव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 15 बोसोर बैसोनि फिसाज्लाया गान्जा एडिक्टेड जानानै फरायसालियाव थांनायखौबो गारो। बिमाया फिसाज्लाखौ गान्जा जानायखौ गारनो थाखाय गले गले बुंनायनि उनावबो फिसाज्लाया गारा। बेनि थाखाय बिमाया गुबुन रोखोमनि साजा होयो। पेट्रल डिजेलनि बेसेनखौ फिन बारायदों। बे 15 सानाव 13थि खेबनि थाखाय पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बारायदों। दिनै मंगलबाराव गुवाहाटीयाव पेट्रलनि बेसेना 89 फैसा आरो डिजेलनि बेसेना 85 फैसा बारायदों। गुवाहाटीयाव पेट्रलनि बेसेना 104 रां 77 फैसासिम सहैबाय आरो डिजेलनि बेसेना 90 रां 56 फैसासिम सहैबाय। मख'नो गोनांदि हादरनाङै सानफ्रोमबो बेसेन बांनायाव गोबां सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। थांनाय हरनि 11 रिंगासो समाव चिरां जिल्लानि थालिगाव थानानि सिङाव थानाय खामारपारा गामिनि थागिबि मनरन्जन नार्जारिनि न'खराव दाखाइतफोरा हाबदोंमोन। सिखाव हाबनाय खौरांखौ मनरन्जननि बिसिया फंबाय राजाब बर'नो मबाइलाव खोन्थाहरनायलाय राजाब बर'आ गावनि बिगोमै मनरन्जननि न'खरसिम होसोबोयो। बेयावनो लामायाव दाखाइतफोरजों मोगा-मोगि जानानै हमथाना लाखिनो नागिरनायावनो दाखाइतनि गुलियाव राजाब बर'नि जिउ गोमायो। बे खौरांखौ मोननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजाया किसान बाजार आमलाइगुरिनि दुखुथिया राजाब बर'नि न'खराव थांनानै खौरां लाहैयो। राजाब बर'नि दायनिगिरिखौ गोख्रै हमनानै साजा होनाय, राजाब बर'नि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै खहा जाजानाय दुखुथिया न'खरनो सरकारा अनसुंथाइ होनाय आरो गले गले बेबायदि दुखुनांथाव जाथाया जाबाय थानायखौ सरकारा गोख्रोङै होबथानांगौनि थाखाय चिरां जिल्ला एबसुआ गाबोन 6 खालाराव काजलगावआव थरना हाबाफारि लागोन आरो बे थरनायाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों। गिख्रंथाव जाब्रबथायजों आसामनि बारग' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गुबुन सासे सुबुंनि जिउ खहा जायो। रिपर्टनि बादिब्ला कारजों थांबाय थानाय समाव कारा बङाइगावनि आइ दैमायाव गोग्लैलांनानै सानै सुबुंनि जिउ खहा जायो। सानै सुबुंखौ आब्दुल लातिफ आरो दिपांकर राय होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया बरगुलानि खाथियाव आइ दैमायाव गोदानै लुनाय दालाङाव जायो। जिउ गोमानाय आब्दुल लातिफआ बारग' आसुनि दैदेनगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। फिन सिजफायाराव थानाय NLFBनि नंखाय खौरां फोसावदों नामा? चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रि सिदाबारियाव पुलिस आरो दुथांफोरनि गेजेराव गलि गावलुं-गावसि जाथायाव सानै दुथांनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानैखौ महन्त नार्जारि आरो सोमखोर बरगयारि होनना सिनायथिनाय जादों। जिउ गोमानाय सानैखौ बारग' NLFBनि सोद्रोमा होनना पुलिसा सन्देह खालामो आरो खौरांफोरावबो फोसावनाय जादों। नाथाय जिउ गोमानाय सानैया NLFBनि सोद्रोमा नङा, मानोना NLFB आफादनि साफ्रोम सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइया सरकारनि आखायाव दंखायो एबा गथायखाबाय आरो NLFB आफादा बेफोरबायदि समाज बेरेखा खामानियाव जेबो लोगो लोब्बा गैया होनना गांसे मिथिसार बिलाइनि गेजेरजों NLFB आफादा रोखा फोरमायथियो। राज्य सभानि बिसायख'थियाव BPF आ UPPL नो फथुवाखै बे बाथ्राखौ बुंदों MLA रबिराम नार्जारि बिथाङा बुङो दि BPF आ BJP जोंसो एलायन्स जादों, बेनिखायनो BPF नि 3 MLA आ BJP नो फथ'दों। UPPL नि बिजाथिया बिथांमोननि बिजाथि आरो बेरेखा हान्जानि क्रस भटिं एबा बिथांमोननि भटआ केन्सेल जानायलाय UPPL आ देरहादों। नाथाय BPF नि 3 MLA आ BJP नो फथ'दों, UPPL नो फथ'वाखै होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।